बाक्सा जिल्लानि गुबुन गुबुन थावनिफोराव मुलुगनां आबहावा सान फालिदों। मानास माहारियारि हाग्रामानि बुयानफारा रेन्जनि सामलायगिरि कामेश्वर बर'आ गावनि हाग्रा बिफाननि मावथिफोरजों लोगोसे हालामनि रायजोफोरखौ लानानै मुलुगनां आबहावा सानजों सोमोन्दो लाखिनानै 1 किल'मिटारसो लामा बायदि रोखोमनि बिफां गायदों। बेजों लोगोसे 27 बियान एसएसबि हाउलिनिफ्राय बर' बाजार एसएसबि केम्पनि गाहाय सामलायगिरि भुबनेश्वर राजबंशी आरो बर' माज्रा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मधुराम नार्जारिनि सामलायनायाव फरायसुला फरायसुलिफोरखौ लाफानानै लोगोसे लोखि बाजार एसएसबिनि गाहाय एसएस हारबाज सिंहनि दैदेननायाव देबरमुर गामियाव मुलुगनां आबहावा सानजों सोमोन्दो लाखिनानै बायदि रोखोमनि गोबां बिफां गायदों। मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटियावबो माहारियारि मानास हाग्रामानि आखान्थि दिथागिरि जिसिम महम्मदनि नुजाथिनायाव मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटिनि आफादगिरि महिन्द्र बसुमतारीनि दैदेननायजों दावदारा लोखि बाजार आरो लामाफोराव मुलुगनां आबहावा सानजों सोमोन्दो लाखिनानै बायदि रोखोमनि गोबां बिफांफोर गायनाय जादों। बावरा गायदों, सिलिखा गायदों, बेनिफ्राय आमलाइबो दङ। बेखिनिखौ गायनाय जादों आरो दिनैल' नङा, जोङो मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटिया 2004 मायथाइनि 5 जुननिफ्रायनो कन्टिनिउ 5 जुन वर्ल्ड इनभारनमेन्ट डेखौ फालिबोगासिनो दङ। दिनै जोङो 18 खेब जाफैबाय, 18थि बार जाफैबाय आरो जों इयुनावबो खालामलांबाय थागोन। थिग बिदिनो जोङो बे दुलाराय बुहुमनि, बे आसामनि, बे ओनसोलनि गासिबो सुबुं माहारिनि गेजेराव जोङो मिथिंगाखौ संरैखा खालामनांगौनि जों एवारनेसखौ बेबायदिनो होबोबाय थागोन आरो बिफां गायनायल' नङा, जोङो गुबुन एवारनेस केम्पेइन मिटिं खालामगोन आरो जोङो मानास नेसनेल पार्कआव जोङो कन्टिनिउ मानासखौ संरैखा होनो थाखाय जोङो कन्टिनिउ पेट्रलिं खालामो। डे एन्ड नाइट एन्टि पचिं केम्पसफोराव थायो आरो बिदिनो गुबुन एक्टिभिटिस लानानै जोङो बे ओनसोलनि रायजो राजानि गेजेराव मिथिंगाखौ संरैखा खालामनो थाखाय जोङो बायदिसिना हाबाफारिखौ लाबाय थायो आरो उनावबो लाबाय थागोन। बबे जायगायाव जोङो ओजोंहाय दावधारा रिजार्भ फरेस्टआव गायबाय आरो बे एभारेस्ट क्लाबनि फिल्डआवबो जों कन्टिनिउ गायबाय थायो आरो ओजोंहाय जोङो लामाबो गायबाय, बिदिनो गायबोगासिनो जेराव मेरावनो। आरो मेइन कारना मा, जोङो गायनानैल' जाया, जोङो बेखौ संरैखा होनांगोन। खारन जोङो जोंनि बे ओनसोला हिमालयान फुट हिल्स, बेयाव जोङो प्रटेक्सन मोनोबानो बिफां लाइफाङा गायनांगौनि प्रयजन गैया, गाव हारसिंनो अट'मेटिक रज'बोखायो। आरो बेनि अनगायैबो माखासे मिथिंगानि जिब जुन्थु, मैदेर जायफोर थारमाने बिफां लाइफां जाग्रा, बेगर जाग्रा दाउ, बेफोरबो अट'मेटिक थारमाने गायखाबाय थायो आरो दंफांखौ। जों मानसिल' नङा, जिब जुनारफ्राबो दंफां गायो। दाउआ बेगरखौ जाबाय, गुबुनाव बिरलांनानै खिबाय। थिग बिदिनो बुहुमनि प्राइमारि स्टेजखौ जिब जुनारफोरानो बानायजेनदों आरो जिब जुनारानो बे दुलाराय बुहुमाव मोनसे हाग्रा बारिखौ सोरजिदों, जादों, खिदों, बिदिनो गोसारहोदों। थिग बिदिनो खिन्थु जोङो मानसियासो दासिमबो बे जिब जुनारफोरनिफ्राय जोङो सोलोंनो रोङाखै। जोङो दाननोल' सोलोंगासिनो दङ, गायनो जोङो फरेस्ट खालामनो जों सोलोङाखै। बेनिखायनो आं दिनैनि बे 5 जुन वर्ल्ड लोब्बा लाखिनानै गासैबो सुबुं माहारिफोरखौ जिब जुनारफोरबायदि, दाउसिन दाउलाफोरबायदि बिफां गायनो थाखाय आं खावलायो। हाजासे दंफां गाय आरो बे बुहुमखौ जोङो बासायनांगोन। खारन दिनैनि बे 5 जुन वर्ल्ड इनभारनमेन्ट डेनि बे थिमाबो जाहैबाय अनलि वान आर्थ। दिनैसिम जोङो जेसेबांखिनि मिथिगौ, बे बुहुमाव बे बुहुमानो मोनसे गोथां मोनसे बुहुम, जेरावनोखि जोंनि बिफां लाइफां, दाउसिन दाउला, बारहावा गासिबो मोनसे सिस्टेमाव दङ। आरो जोंनि मिथिनायाव दिनैसिम बैगानिकफोराबो गुबुन जायगायावबो बेफोरबायदि बुहुम, दाउसिन दाउला, जिब जुनार थानाय बेखौ जोङो मिन्थिदोंब्लाबो जोंनो बास्तबाव दिहुनना होनो हायाखै। बेनिखायनो आं सानो बे 5 जुननि अनलि वान आर्थ बे थिमनि गेजेरजों जोङो गासिबो बिफां लाइफां, दाउसिन दाउला गासिखौबो जोङो संरैखा खालामनांगौ। अब्लासो बे बुहुमा जोरनानै थाबाय थागोन, थांनानै थाबाय थागोन। गोजोन्थों। जोङो दंफांखौ लाबोबाय, आदा कामेश्वरजों लोगो नांनानै जों गायनो होननानै लाबोदों। जोङो बिथांजों लोगो नांनानै दा बेखौ गायनो आखायाव लाबाय दङ, जों गायबाय दङ। दा दंफांखौ गायनानैल' जानाय नङा, दा बेखौ सामलायनाया बयनिबो दायथ' जागोन। बा बे खाथि खालानि बयबो गामि आफादनि मानसिफोरनि थाखायबो बेयो बिबान मोनसे जाना थाबाय। जाहाथे मोसौफोरखौ खाथि खालायाव खाया, बयबो एसे सामलायलायो। जेनेबा बेरायाथ' बारा जोंना फिट नङा, बाजेटफोराबो बिदिनो माबा नालाय, ओमफ्राय बेराया बांद्राय फिट नङा नालाय, दा गासिबो दायथ' लानांगोन।
मोसौफोरखौ खाथियाव खानाङा आरो आं बैफोरखौ खावलायनो लुबैयो दे सेंग्राफोरा सिख्लाफोरा दे स्टेटास होबाय दङ जायबा लिरखानाय फिक्सफोरखौ स्टेटास होबाय दङ दंफां गायालासिनो बिथांमोनखौबो आं फांसेबाबो दंफां गायथारनो थाखाय खावलायनाय जाबाय आबादखौथ' बयबो लानांगौ बिफांखौ गायनानै आबाद लायाबाथ' बियो आरो बेरा होआबाथाय थानाय नङा माने गायनानैल' जाया बिफांखौ बयबो फेदेरनायाव बयबो हेफाजाब होनांगोन आरो एसे देरबानो बिफाङा माने गावनो हेल्प जाखायो गाव हारसिंनो माने देरखालांगोन आरो माने बेखौ बांद्राय जोथोन लाबाय थानांगौनि गोनांथिबो फैनाय नङा बेयावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिन सिङानिफ्राय मोजां हामलायनाय जासिहरबाय दिनै जोंनि भुयाबारा रेन्जनि आन्दाराव जोङो नैबे दिनैनि जा बुहुमनां आबहावा सान बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो बिफां गायनाय हाबाफारि लादों बेवहाय जोंखौ मदद होदों अरण्यक होननाय NGO आरो जोंनि भुयाबारा NGO आरो लोगोसेनो गोदानहाय हारिमु बिथिङाव जोबोद जौगाफुनाय गुगोल बाबा टीम होनोब्ला बर्थमान जोंनि गासिबो मोनथियो बिथां फंबायमोना जोंखौ हेफाजाब खालामदों मैखोमै सिमलानिफ्राय फैदों बिथांमोनाबो जोंनो माने बिफां हरनानै गायनो थाखाय जोंजों माने सापर्ट खालामदों जा हक जों गासैबो मिलायनानै दिनैनि जा जि गोथार सान दिनैनि जि जा बिश्व परिबेश दिबस जायखौ बुङो अल इनभाइरनमेन्ट डे बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों जों बेखौनो फोरमायनो लुबैदों दिनैनि जा मुगा बे मुगायाव जाबायदि जाबोगासिनो दङ दिनैनि बोथोरफोरा बोथोर सोलायनाय जा बा बोथोरनि माबाखौनो ना जों नायोब्ला हमना मोनो जिबायदि अखा हायोबा हाबा थानाय सान्दुं दुंबा दुंबाय थानाय माने बेलेन्स गैया जालांगासिनो दङ बेफोरनि जों मोनसेल' कारनानो जाहैबाय जोङो बिफां लाइफां जों गायथारनांगोन बिफां लाइफांजोंसो जों नैबे बेफोर कारनफोरनिफ्राय जों बारग'नो हागोन जों बेखौ सिगाङाव नोजोर दोननानै जों दिनैनि जा अल इनभाइरनमेन्ट डे बेजों लोब्बा लाखिनानै जों बिफां लाइफांखौ जों गायनो लादों बिफांखौ गायनायल' नुयो नाथाय गोबांखौनो जों आबाद नुनो मोना औ बे नंगौ दा जोंबो नै जोंनि रेन्जनि जों मोखाङाव गायदों बेहाय बे गामिनि खाथिनि जि गामि दङ गामिफ्राव बेयाव गोबां मोसौफोरा डिस्टार्ब होफैयो सम सम जों नंगौ जोङो सेफनि थाखाय जोङो एसे बिफांखौ सेफटिहाय जों एसे माबा खालामदों अब्लाबो जेब्ला बियो रुइलाङो बे जिखिनि जों खुन्थिया दोदों बेफोर जेब्ला रुइलाङो अब्ला मोसौफोरा एसे डिस्टार्ब होनो नागिरो जा हक जों अब्लाबो हानायमानि जों मोजांहाय लाखिनो नाजादों बा नाजागोन आरो जों जेब्लाबो नायबाय थानो जों नाजागोन जों हानायमानि जों फोथांनो नाजाथारगोन गोबां सुबुंफ्रानो बेफोरबायदिखौ लायो नाथाय बिथांमोनखौ आबाद लानायखौ नुनो मोनो आं बिथांमोनखौ खावलायदों नोंथांमोना बेफोरनि नामाव जास्ट बिफांखौ गायाबालासिनो नोंथांमोना आबोर लानाय जि दायित्व बेखौ साननानै नोंथांमोना बिफां लाइफांखौ बिफां लाइफांखौ जों गायबाल' जानाय नङा बेखौ जों फोथांनानै जि दायित्व जों बेखौबो लानांगोन बेखायनो आं गासैखौबो खावलायदों नोंथांमोना नैबेफोरबायदि प्रग्रामाव बिफांखौ गायनानै फोथांनायनि दायित्वखौबो लानांगौ আজি বিশ্ব ৱৰ্ল্ড এনভাইৰনমেণ্ট ডেত মানাস মাজিগেঞ্জি ইকো টুৰিজিম ছ'চাইটিয়ে যি পদক্ষেপ লৈছে তাক শলাগিবলগীয়া আৰু মই বহুত ভাল পাইছোঁ তেওঁলোকে এইখিনি সময়ত যে ভাল এটা অনুষ্ঠান কৰিছে তাৰ বাবে তেখেতসকললৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ 5 জুন বা এই ধৰিত্ব ৰাখি বহুত মানে গাছ ৰুই কিন্তু এই গাছটো যত্ন লোৱাটো আমি দেখা নাপাওঁ কি কয় হয় বহুতে এনেকুৱা এনেকুৱা হেৰিত গছ ৰুৱে কিন্তু তেওঁলোকে এনক্ল'জাৰ নিদিয়ে বা পিছত পৰ্যায়ত চোৱা চিতা নকৰে অলপ ফটো এক কপি মাৰিয়ে আৰু এনেকুৱা এনজয় কৰি থাকে এনেকুৱা হ'ব নালাগে যিটো ৰোৱা হয় সেইটো যাতে ভৱিষ্যতে ডাঙৰ দীঘল হয় তাৰ বাবেও মাজে মাজে চোৱা চিতা কৰিব লাগে আজি বিভিন্ন ধৰণৰ গছ ৰোৱা হৈছে ফল মূল জাতীয় বা আৰু এনে ইয়াৰ লগত পৰিৱেশৰ লগত খাপ খোৱাকৈ যিবিলাক গছ দৰকাৰ সেইবিলাক ৰোৱা হৈছে আজি দিনাংক 5 জুন 2022 আমি বজ্ৰমাৰা হাইস্কুলত গছ গছনি ৰোপণৰ কাৰণে আয়োজন কৰিছিলোঁ এই বস্তুটো বৃক্ষৰোপণটো ৱৰ্ল্ড ইনভাইৰনমেণ্ট ডে হৈছে বিশ্ব পৰিৱেশন দিন আজিৰ দিনত গোটা বিশ্বই গছপুলি ৰোপণ কৰে গছপুলি সেইকাৰণে ৰোপণ কৰে
মানুহৰ যিবিলাক যেনেকৈ আপোনাৰ অক্সিজেনৰ কাৰণে আজি বহুত হেৰি প্ৰয়োজন হৈছে আৰু অক্সিজেনবিলাক বাঢ়ে গছ থাকিলে মানুহ ভালকৈ জীয়াব পাৰে আজি আমি এডাল গছ কাটোঁ আৰু গছ যদি ৰুওঁ গছ ৰোৱাৰ কাৰণে আমাৰ বহুত দিন লাগি যায় সেইকাৰণে 1972 এইটো নেশ্যনেল ওলাইছিলে এই গছজোপা বৃক্ষৰোপণ কৰিব লাগে তো 1973 এইটো আৰম্ভ হৈছিল ঠিক আছে থেংক ইউ মানুহবিলাক একচুৱেলি হয় কথাটো গাছবিলাক আমি চৰকাৰে প্ৰত্যেক বছৰে ৰুওঁ কিন্তু মানুহবিলাকে আমাৰ কি হৈছে কি বস্তুটো ভালকৈ যত্ন কৰিব নোৱাৰে কাৰণ কিয় যিবিলাক ৱাল আছে স্কুল বা এই মন্দিৰৰ ৱালৰ আমি প্ৰত্যেক বছৰে এই কাৰ্যক্ৰমটো কৰোঁ কিন্তু ঘটনা হৈছে কি এইবিলাক যদি ৰক্ষা কৰিব পাৰে ভাল কৰি তেতিয়াহ'লে স্কুলবিলাক বা ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাকো ভালদৰে ইহঁতক হেৰি কৰিব পাৰিব 5 जुन वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे बे सानाव जोंनि गोजौ बरमाज्रा बड' हाई स्कुल आरो लोगोसेयै 27 SSB बिथांमोनजों जुथायै जोंनि बे बुहुमनि आबहावाखौ मोजांनो लाखिनो थाखाय जोंनि बे फरायसालियाव फरायसा फरायसुलि आरो ओनसोलनि रायजो राजाखौ लादेरनानै लोगोसेयै 27 SSB बिथांमोननि गोराजों लोगोसेयै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों जों आसा खालामदों दिनैनि बे सानाव गोबां दंफां गायनायनि गेजेरजों बुहुमनि आबहावाखौ रैखाथि लाखिगोन बे नोजोरखौ नायनानै सारा वर्ल्डआवनो बुहुमावनो दिनैनि बे जोंनि बायदि हाबाफारिखौ लानायनि गेजेरजों जों बुहुमखौ निस्सय मोजां खालामनो हागोन बेखौ नोजोर बोनानैनो जों दिनै जोंनि बे बरमाज्रा गोजौ फरायसालियाव जों बे हाबाफारिखौ खुंफुंनो लानाय जादों गोबांखौनो बिफां गायनायखौ नुनो मोनो नाथाय बिफांखौ देरजासिम आबाद खालामनायखौ नुनो मोना बे बिथिङाव जों बेखौनो बुंनांगोन जे बे फुलिखौ एबा गायनायखौ मोजाङै लाखिनो थाखाय गासैनिबो जि दायित्व बे दायित्वआ रायजो राजाफ्राबो लानांगोन दिनै जोङो गायनानैल' जाया आरो बेखौ गायखांनानै बिनि रैखना होनो हानायासो बे बिफांखौ फोथांना लाखिनो हानायनि मोनसे आबुं जाफुंसार होनायनि मोनसे लामा दा बे बेलायाव जोङो गायखांनायनि उनाव साफा बयबो सुबुंफोरा जुदि बे बिफांखौ मोजाङै फोथांना लाखिनो थाखाय जुदि दायित्व लायोब्ला अब्लाथाय निस्सय जोंनि बुहुमखौ गुदुंनिफ्राय जों गुसु खालामनो हागोन आरो बे जों मोजाङै बारहावाफोरखौ लाखिनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ यूपीएससी एफएससी डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360